Uff. Bima, ओइ बिमा, दै गिलाससे लाबोलाय। औ लांगौ। माइनावखौ स्कुलाव दोनना फैनानै दैसो गांगुलायलांबाय आं। उफ। नो। जाबाय बिमा, जाबाय। नांबावगौ नामा एसे? नांला बिमा। बिमा, ओइ बिमा, ओजों फैनाय। हा मा जालायखो? एसे खाथियाव जिरायफै बिमा। फै आरो खाथियाव जिरायफैबाव। आरो खाथियाव जिरायफैबाव बिमा। फै बिमा, आं नोंखौ एसे उननि। इस, सेंग्रा गोरलै बायदि बिफा जालायनानै लाजिहाय आं मा? बुं, मा खोथा बुं? नै बिमा, नोंथ' मिथिखायो आं बिए फरायनाय, बिए पास। मिथिगौथ', दे बुं। दा खोथाया जाहैबाय बिए पास जालायनानै आं बोरै हाजिरा मावनांगौ दे? लाजियोलै आङो। हा होनबालाय माथो खालामनो सानखो? हाजिरा मुजिरा मावाबालाय? ओंखायनो बिमा आङो बेंगालरावसो खामानि मावनो थांनो सानबायमोन। माथो उपायबाव बिफा? आंबो खस्थ' मस्थ'यै बारि बागान नेनानै फिसाखौ फोरोंलांनोसै। र' आं साहा फुदुंना लायनि। दे, आंबो एसे आथिं आखाइ सुना फैनि। दे फैद', साया गुसु जासिगोन। बिमा, जोंथ' मोजां जानो हायासै। लेखा फरा फरायनायाव मोजां जानो हायासै। जोंनि दिनाथ' थांबाय। फिसाखौ जों मोजां फोरोंनांगोनलै बिमा। नों माइनावखौ मोजां आबदाल ला। माइनावखौ स्कुलाव दोनलांबाय था। आजिखालि गारि मटर बांबाय, बोरैबा एक्सिडेन्टफोर जाबायबायनो हागौ। आं बिदिबा बेंगालराव थांनो ट्रेन टिकेट नागिरहैनो थांसै। माब्ला मोनो नागिरहैनोसै आङो। दे होमबा दा माइनावखौ लाबोफा स्कुलनिफ्राय। जागोन दे। हट लबारा। जोंहा माइनावा गिदिर देरथारबाय। मोजां नुदोंना आइनायाव नायनाय? औ बाबा। बाबाना साख्रि गैयाना, आं देनां देरना गिदिर साख्रि मावगोन। बाबाया आंखौ फोरोंबाय थागोन ना? मानो फोरोङा जानो आइ? बिफा जाम्बानि फिसाया गोरों जाथारनांगोनलै आइ। मोजां फरायनांगोन दे। औ बाबा। थौ फरायसालियाव थांनोसै। बाय बाय। बाय बाय।
मामि आं थांनोसै मोजाङै फरायदे औ बाबा बाबालै थांना होनदों थांनाङा बाबालै माइनाव थांनाङा मोजाङै था आं थाबैनो फैफिनगोन मोजाङै फरायदे फै माइनाव फै हाब दुगामारा सेंग्राफोर फैदोंलै बिसोरनिफ्राय फैसा एसे बिनांगोन आदामोन आखा मोनजायैया खान्थामसो जाबाय अननानै माबा मोनसे होलांदो है दंबा नोंनो थाइनैसो हरदोलै ओइ होलांथारदो आदामोन बाबु खुस्रा दं नामा आंनाव 100-200सो होलांगोन खामालै दों बेसेनो नांगौ हाब दहाय फैसा गैया होननाया माबोरै खुस्रा ओंखारबावखोब्रा नोंनाव है नोङो ओरैनो थगायदों नामाब्रा जोंखौलाय बुरबक साला फैसा थानानैबो जोंनाव बिदों है थां मा भिखारि जाफ्लालाबायदो बेयाव है आइया उल्था जाबाय माथो होद बेंग्रा साला जोख्लाजोबगोनलै आं सौख्लागोन है हे माथो आदा सोमदोन लानि न' मोनबाय नोंगो नामा औ आदाया माथो बेंगलर थांबायनो फिसाजोखौ फोरोंनायाव खस्थ' जानायखाय बेंगलरनिफ्राय एसे रां आरजिनो थौ बाजैया बोरै दं खबर लानो जोंहा एसे बिदिब्लालाय बाजैया माथो बन सिसमेट दंलाय औ आगैमोन आदा गैयैखाय जोबोद खस्थ' जाथारदों खोमा ना बाजैया औ आगैमोन फै आगैमोन जिरायफैदो आदा गैयैनिफ्राय खस्थ'थार जादों ना बाजै औहाय आगैमोन दाउ अमा नायनाय आरो ओंखाम ओंख्रि संनाय माइनावखौ लायनाय जोबोद खस्थ' जाथारदों जेबो नङा दे बाजै जेने थेने बिदिनो खस्थ' मस्थ' सोलिलांनांसिगोन आरो माथो खबरमोन आगैमोन जेबो गैया बाजै नैबे दानसोरांजों आंजों नोंसा आदाया खामानि मावनो थांनायखौ खबर लाफैलाबायनायानो माबोरै दं होननानै बाजैखौ ए मोजाङानो जादो दे हाब माथो बे आगैयालाय मुस्लिमफोर बायदि बोरमादारि लालायग्रा जाखो गोसो थोनायजों गारजानानै मुस्लिम बायदि बोरमादारि लालायग्रा जाबाय बियो फाग्ला फाग्लाफोरना बिदि जात गारजालायनाय जायो होनबा माथो होनोलै बाजै माथो मोदायफोरानो हमनो हायानो सिख्लाफोरनि गोसोखौ बुङो मोनसे मावो मोनसे गारजाबाय र' आगैमोन साहा फुदुंना लायनो आं नांलाया बाजै खस्थ' जों थांनोसै लोंथ'लायला दे मालाबा लोंफैनोसै थौ थांसै जाना थौ थाथ' बाजै बिदिब्लालाय दे होमबालाय थाथ'दो दे बाजै औ दे मा जानो बाजै साहा आरो मेथाइ लाबोदो जागोन दे नै बाजै साया हा बाजैयालाय बहाथो फैयामोन माइनावखौ स्कुलाव दोनफैदोंमोन आं
हा बिफायालाय गैयामोन। बेंगालरावसो खामानि मावना दंहैयो। हाबाब मा एसे समायना बिफाबो गैयाबा लाइन मारिनांगोनलै। फैसाया बेसेसो जाखोमोनथाय? नांलाया दे साखौल' आंनाव लोंफैबाय था। मेरला ओरैनो साग्लायना थायो। दे होमबालाय। बाजै बाजै हो? माथो उन्दुसोलाय बाजैयालाय? मालाय एथ' मोजां सिमां नुनायाव। मोजां ना बाजै खबरा? औ आगैमोन जिरायफै। रानिया स्कुल थांदोंबा बाजै? औ आगै। हा आदायालाय माला फैयोनो? जानोथ' खबर मोनथ'वाखै। आदायालाय मानोथो बेंगलर मुम्बाइ थांबावनांगौ जाखोनो बाजै? मावना जानो रोंबा मेरला जायगायावनो खामानिफ्रा थाङाबानो जायो आदाया। माबाहाय आगैमोन, BA पास फरायनायखाय गामियाव हाजिरा मावनो लाजियोनो। बिनिखायनो बेंगालरावसो खामानि मावनो थांबाय बियो। दाउ फिनानै, अमा फिनानै, बोरमा फिनानै, अमा मानै फाननानै माथो बोसोरसेनि माइखौ बायनो हायो बाजै। थाङाबानो जायोमोन आदाया नोंखौ हारसिं गारनानै। औलै माथो गोजानाव थांग्राफोरखो बायदि जाथायसो जाबाय थानाय खोनागासिनो दं। हनै दाखालिसो माथो दानलाय सुलाय जालायबायनो। खोनादोंना बाजै? बाजै बै साउथ इण्डियानि फिल्मफोरखौ नुना नुवाखै? सान्थिं बान्थिं सिखा खंखाय लानानै दानलाबायनो होसोयो। आं हले बिराद गियोलै साउथ इण्डियानि मानसिफोरखौ। माबाहाय आगैमोन, BA पास फरायलायनायखाय गामियाव खामानि मावनो लाजियोनो। सोरबा सेंग्राफोर दुस्थ' खालामफैबाय थायो नामाब्रा बाजै नोंसानावलाय आदा गैयियाव? खोन्था सोरबा डिस्टार्ब खालामबा बुग्लिजोबगोन हारामिफोरखौ। जोंखौ बुं बाजै जोसिजोबगोन जों। औ ना मा होनो? जोंबायदि बुरि मानसिखौलाय सोर डिस्टार्ब खालामनो आगैमोन? दे बिदिब्लालाय बाजै जों थांनोसै। माबाफोर उसुबिदा जायोबा खबर हो। औ बाजै थालायदो दे बाजै। दे। थांसै हा। फैदा मामि। औ। बाय बाय मामि। बाय। बाजै नों बाराद्राय फेद्रायबाय। आं जौ फेयाखैथ'। आंखौ सोर जौ फेदों होनदों? आंनाबो फिसाया बेंगालरावसो थायो। बोसोराव माला फैगोन पात्तायानो गैया। आं एसे लोंबावनि र'। गोसोनि दुखुखौ सोरनो फोरमायबावनो आं? सोर जौ फेदों बुंदों आंखौ? सोर मिथिगौ आंनि दुखुखौ? बुंबाथाय
जौ लोंनानै बखिलाबायदोंसो सानो बै दाख्लै मबाइलाव भाइराल जानाया फिसाइजो बोसोरसेयाव खनसेल' उन्दुनो मोनोनो सोर मिथिगौ आंनि गोसोनि दुखुखौ बे जाथायाबो आंनावनो जादों बोसोरसेयाव खनसेल' उन्दुनो मोनो नै बाजै नोंना फन फैदों सोर फन हरदों आंनोलाय हेलौ नोंसानि फिसाजोआ एक्सिडेन्ट जानासो दङ मा औ एक्सिडेन्ट जानासो दङ मा Hello, Bima. बिफा Hello. बिफा मा जादों बुङा मानो? आंनो पापि आंनो सुनि मा जादों बुङा मानो? माइनावा बे बुहुमाव गैलिया मा? बेफोरबायदि बिदि जानो मोनखो? खोन्थानाय मा मामिया दाबो फैया मा दाबो फैया मामियानो हारसिङै थांसै आं सोर आंनि फिसाखौ मानो लांखो अन्थाव हाजासेल' फिसामोन आंनि फिसाया माथो मावामोन आंनो सोरनि मोखांखौ नायना थाबावनो हायै अनजुलि फिसा नायल' जायल' सासेल' फिसामोन आंनो सोरनि मोखांखौ नायनानै थाबावनो